खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 जुन समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव मोजां हाबाफारि खुंफुंनो हागौ। खुसिनि सान। वृष राशि। मोजां मोनलायनायनि गेजेराव नागारलायनो हागौ। साना दुखुजोंनो बारलांगोन। मिथुन राशि। माबा खोथाखौ लाना बिसि फिसायनि गेजेराव नांलायनो हागौ। सांग्रांथि थानांगोन। कर्कट राशि। गाज्रि खामानि मावफ्लांनो हागौ। गोसोआव गिनाय सोमजिगोन। सिंह राशि। जिउआरि राहायाव गोदान बिबान मोननो हागौ। देरसिनफोरनि मदद मोनगोन। कन्या राशि। राङारि दाहारफोर दंब्ला जोबस्रांनो हागौ। गोसोखौ रेजें मोनगोन। तुला राशि। गावनिफ्राय देरसिन सुबुंखौ मान होनो बावनो हागौ। आखुनि सायाव सांग्रां जानांगोन। वृश्चिक राशि। नोंथांनि जाफुंनायखौ नुना बिमाया खुसि जागोन। मोजां सान। धनु राशि। खस्थ' खालामोब्ला नोंथाङा मोजां फिथाइ मोननो हागौ। गाहाम सान। मकर राशि। देहायारि जेंना सोमजिनो हागौ। गोसोखौ अशान्ति मोनगोन। कुम्भ राशि। मोजां हाबा मावनायनि थाखाय नोंथांनि मुङा गोसारगोन। समाजाव मान मोनगोन। आरो मीन राशि। नोंथांनि मावनो लानाय खामानियाव नखरनि मानसियानो हेंथा होनो हागौ। सांग्रांथि थानांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।